meglibon bisio phai hapai laijak sini doldoli kamio oro doldoli saka doldoli khama ni tongo ge o lama para kesaro ke belai kena harpek ungo ge o parani borok juta rokri ogo ma himo a harpek jaga rogo aboni bagai जों ताकलाय खाय जेसे केबनो ओ दलदली पारानो पाक्का लामा खलायनायनि बागै बरनो खबरिजाक कयदिन बिसिङनो लामा सेंसिनाय दलदली गामिनि लुकुरकनि जे जोंजाल आबो ओ कयदिन बिसिङनो आबो सलबुंसिनाय गाबनो जों सालब्रुम ब्रुमनो सिनि बरम गोनां एम सारबाय जोंनि सिमनानि लगी लगी गुबुन जागाबो जों नायो हायफानो सिनि सिमनानि लुकुरक तो जोंनो बुद्रि हरमाबा आबन बागै जों सालब्रुम ब्रुम नो चिन लुकुरकनि तामो प्रब्लेम दं आबो जों गामि गामि बेरायलाय दङ नाय दङ जों लुकुरकनो कक रिजार्टनि बागै जों लुकुरकनि बागै सामुंखाय दङ कैताको दलदली पाखे हांखै जोंते पूर्व सिमना बिसिउ थानाय रामशंकर बिसिउ थानाय आमते हायखाय जों पार डे सालब्रुम ब्रुम जों दुइटा तीनटा बिसिखाय काभारेज दै दङ और तुइनि प्रब्लेम तामो माने लामानि प्रब्लेम कारेन्टनि प्रब्लेम जे प्रब्लेम दङ माने आबरो डाक्टि खाय जों सल्व खायनानि आबनो सिनि नाहारमु जों लुकुरकनि लगी तो अबश्य दङ लुकुरकनि जे सानमु बरनि के अबमु आबनि नायनायनि दायित्व सिनि आबन बागै जों लोक आदं हिसाबै लुकुरकनि लगी दंना सिनि आसल नाहारमु अब बेसे किलोमिटार अब प्राय 1 किलोमिटार लामा अब खानानि बिसिंनो सामु सेंजाकनाय एकाय आबनो अ आमचानि लुकुरक बैसं फाय मालाय मानि बरक बाय नरक पक सायनाय मानो बरक बाहाय जाक हामबाय।